मर्निं आरोना लोगोफोर बयनिसिमबो दा बिराद गुसु आरोना नै लोगोफोर मानि दिनै जोंनि गामियाव मैदेर फैदों आरोना लोगोफोर मानि फैफेरा आरोना बेसेबांबा गोबावजों मानि बेसेबांबा गोबावजों मानि जिउआव मानि दिनैसिमबो फैफेराखैमोन आरोना लोगोफोर बेखौनो दा नायनो थांनो नागिरदों आरोना दा टाइमा 6टासो जासिगोन आरोना मानि जोंनि गामिनाव फैखायामोन आरोना दिनैसो फार्स्ट टाइम होनजायो आरोना लोगोफोर दा ओमफ्राय मैदेर फैनाया मा न' सिफायलांजोबो होनदों आरोना मानि 12थायाव फैदोंमोन आरोना मैदेरा लोगोफोर दा बेखौ नायनो नागिरदों आरोना आं लोगोफोर मानि न' सिफायनायखौ माबायदि बेखौ नायसै आरोना लोगोफोर बेखौ शेयार खालामसै नोंसिनो नायलांबाय थादो आरोना लोगोफोर बिराद गुसु सासे नोगोर मैदेर नायनो खारबोबाय आरोना दा फै फैदो राजाबा लाजिबावबाय माने जोंना मैदेर नायनो फैग्राया फै आं सिनांबाय लोगोफोर नैजों थांगोन दाना बैहायनो नै नङा बैहाय उनाव माबायदि सिस्टेम जाखो नायनो आरोना माने मिनिनोबो ओंखारदों बोरैबा गावखौ मिनिनो ओंखारदों बोरैबा ब्लग बानायफेरा नालाय गोबाव जाबाय नालाय लोगोफोर बैयावनो आरोना न' सेराव बैयावनो मा सिस्टेम जादों मिथिला थाब फै बानारा थाब फै दा लोगोफोरजों नायसै आरोना मानि ब्लग बानायनो मिनि ओंखारदों आरोना बोरैबा मिनिनो ओंखारबाय थायो ब्लग बानायफेरबाय लोगोफोर नायलांबाय थारोना बेजों थांगोन जोङो बे लगानिफ्राय फैजानांगौ बैयाव मोनसे बेयाव फैजानांगौ बेबो सासेल आरोना बानाराम मैदेराबो मा होनदों दे एकदम बे एबसुनि स्करपिअ आइजों समानखानो गिदिरा औ फाग्लासो बारा गिदिर नङा बे स्करपिअ एसे गिदिर जायो दा जों थांगासिनो नै मैदेरनि कन्डिसनखौ नायनो माबायदि न' सिफायनाय मैदेरसो थांगासिनो माथो मोजां नुगारदोंलाय सोरांनानै माबायदि सिफायदों बेहा बानारा मैदेराबा बेनोथ' संख्रि जादों ए मोनामदों खोमा बेनो नङा नै लोगोफोर आं डाइरेक्ट बे लायनोसै र' मैदेर सिफायनाया बेनो आरोना गसाइगावफोरनि बेनो ओइ बेनो नै बाराबो नंजोबा आरोना ओंखाम संग्रा बे लोगोफोर ग्रिन स्क्रिनाव होनोसै आं बेखौ नांगौ भिडिअ बानायदो आं होनि एसे निउस बेनो आरोना लोगोफोर बिदिनो सिफायनाया नै माने फैफेरामोन आरोना जोंनि गामियाव ओमफ्राय दिनैसो फार्स्ट टाइम फैदों आरोना लोगोफोर बेसेबांबा जुगाव बेखौनो सोरनाव मा दंमोन आरो मानि लोगोफोर संख्रि जाना फैदोंमोन आरोना नै संख्रि जानो फैदोंमोन ना मा होनो ओमफ्राय दा बेखौनो सिफायलांजोबबाय आरोना फैनानै संख्रि जालांबाय औ बेबो मा होनो लोगोफोर गावबुरा आरोना जोंनि गावबुरानाव बेनो लोगोफोर मानि बेनो आरोना नै नुखाजोब्बाय मैदेर रागाना नै बेनो बेसेबांबा गिदिर माबाफोर बुंजायो ना आरो माबाफोरबो बुंला जायो माबा बुंनो औ बुंजायाबा मा जेन'बा खयथायाव फैनाय मानाय औ नों सोंनो औ जायखिजाया